बेवहाय बिटिसि सरकारा माने बिटिसि एकर्डनि मोनसे बार्थडे आरोखि एकर्ड दिन बेवहाय बिराद सुबुं गौमा जागोन दा बेवहाय जोंनि बागुरुम्बा दोहौआव जायफ्रा बाहागो लादों दा बिथांमोनखौ जेन'बा आर्टिस्टफोर सेंग्रा सिख्ला जोंनि दामग्रा देग्रा मोसाग्रा आरो जोंनि करिय'ग्राफार्स एक्सपार्ट कमिटि दा बिथांमोनखौ हांख्रायनानै माने मान बावनो नागिरदों दा बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों करिय'ग्राफार्स जानानै एक्सपार्ट कमिटिनि जानानै दा ओंखायनो जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ आरो गासै माने सरकार आरो EM MCLA बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि माने मोजां मोननाय खुसि जानायखौ आङो माने जासिहरनाय जाबाय आरोखि फोरमाय हरनाय जाबाय बिराद मोजां हाबाफारि बियो जिहेथु बागुरुम्बा दोहौनि माने प्रग्राम बेनि करिय'ग्राफार हिसाबै आंखौ सायख'नायलाय आं खालामनाय जादों दा बेफोर हाबाफारियाव करिय'ग्राफ हिसाबै बाहागो मोननायाव आं जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो खुसि मोनदों आरो जाय बिथांमोनहा आंखौ माने सायख'दों बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर होयो थांनाय बोसोराव जुलाइ दाननि सिगां जोंनि माने दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे एगजिकिउटिभ मिटिं जादोंमोन जोंनि बे क'क्राझार बागानसालियाव जोंनि मावख'आवनो दा बेवहायनो माने जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा माने बे बागुरुम्बा दोहौनि करिय'ग्राफखौ माने आंखौनो थांखिनानै माने बिथाङानो खालामनाय जाथों होननानै रेजुलेसनखौ लानाय जादों दा बेनि थाखायबो आं आफादनिसिम हारिमु आफादनो रोजा रोजा साबायखर होदों दा बे हाबाफारिखौ माने 2022 बे मायथाइयावनो माने आगोलनि जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा माने वर्ल्ड रेकर्ड खालामनो होननानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो होननानै सानलायनाय जादोंमोन दा बेखौ नोजोर बोनानैनो माने बागुरुम्बा मोसानाया गोरोबनाय गैयैलाय बड'फा हाउसआव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि माने दैदेननायाव लोगोसे बर' साहित्य सभा जों हारिमु आफाद एक्सपार्टफोरखौ लानानै ओमफ्राय दुधनैना एसे गोरोबा जानायलाय बिथांमोनखौ लेंहरनानै माने मोनसे इउनिफर्मिटि खालामनो थाखाय वार्कशप बानायनाय जादों साननै दा बेवहाय साक्सेस जादों बिथांमोनहाबो गोजोनलांदों बेनि उनावनो काजलगावआव माने बे बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे इउनिफर्माव लाबोनो थाखाय जोंनि माखासे माने मा होनो बेखौ एक्सपार्टफोर माने मा होनो बेखौ इन्सट्राक्टरफोर जा सायख'खानाय दङ बिथांमोनजों लोगोसे गोरों मोसाखावरि दामगिरि बिथांमोनखौ लेंहरनानै साननैनि थाखाय माने वार्कशप बानायनाय जादों लोगोसे दांथलनि खोला थानाय हाजोआव माने बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो मोनसे 100 जननि बारा मोसानाय मोनसे शुटिं खालामनाय जादों भिडिअ लानाय जादों आरोखि बेनिफ्राय फैयै फैनानै उनावहाय माने गोजौ लेभेलाव माने आसाम सरकारासो खालामनाय जासिगोन होननानै माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बे दायित्वखौ लाबाय होननानै जों खोनाबाय आरोखि दा बिनि उनाव माने एसे थाहाबनाय जाबाय आरोखि माने आसाम सरकारनिफ्रायबो मोजाङै इनफरमेसन होनो हाया जोंबो खामानि मावनो हाया दा गोसोआव सानलायनाय माने बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनाय बे नोजोरजों जोंनि रायजो राजा आरो हारिमुनि आर्टिस्ट बिथांमोनहा सानलायबाय थानायल' जाबाय आरोखि माखासे समाव बिथांमोनखौ बिनि उनाव 13 जुन बेवहाय माने जोंनि एक्सपार्ट कमिटि आरोखि एक्सपार्ट कमिटि बानायनाय जाबाय बेवहाय मिटिं जादों आरोखि माबायाव गुवाहाटियाव CM सारजों अबयस्से आं गैयामोन बाहाय एबसुनिफ्रायबो दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगोसे साहित्य सभानिफ्राय जोंनि हारिमुनिफ्राय आरो बाथौ गुदिनिफ्राय दंमोन आरोखि आरो सोरबा दंबायमोन नामा आं बे समाव गुजरातआवसोमोन दा बेवहाय माने मिटिं जानानै माने CMनि कनफारेन्स हलावनो दा बेवहायनो माने मोनसे खालामनायनि मोनसे माने अर्डार खामानि मावनांसिगौ होननाया फैबाय आरोखि बेनि उनाव जेब्ला दुरान्ड काप जायो अब्ला माने 7
एक माबा आरोखि 27-28 जुलाइ बे समाव बाहाय करिय'ग्राफखौ खालामनांगौ होननानै जोंहा माने सन्जिब कुमार ब्रह्म बिथां क'र्डिनेटर आरोखि बिथाङा आंनो माने फन हरबाय आरोखि जेरैखिजाया दिनैनो खालामथारनांगौ होननानै नङाबा गुबुन हारिनिफ्राय मोसाखावरि हाबसिगोन आरो करिय'ग्राफार टेकनिशियान गासिबो गुबुन हारिनि जानो हासिगौ जोंनिफ्राय माने आफाङावसो खामानि मावनो हागौ होननानै माने जोंनि क्रेडिटखौ लाखिथारनो होननानै जोङो जेरैखिजाया साखाफारा जानोसै होननानै बे करिय'ग्राफखौ खालामनो थिनबाय आरोखि बेनिफ्राय बे 27 थारिख जुलाइआव माने हरजों हर जों फैबाय सितागुरिनिफ्राय फैनानै नैबे जोंनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जमा जाबाय आरोखि दा नै अस्ताद उफुबाला मोसाहारि दं लोगोसे अस्ताद निला नार्जारि माने बिदुत साहारि लोगोसे जोंहाय राजेश बर' बेनिफ्राय अनजय कसारि बेनिफ्राय फुलेन बेनिफ्राय नन्दलालबो दंमोन जावरिखांबो दंमोन आरोखि बेखौ बुंबाय जायखिया दा हरनि 9टा 9:30निफ्राय खालामनाय जाबाय आरोखि दा बेवहाय माने माब्रैहाय एफा बुरजा मानसिखौ जों बोरैहाय गोरोबहोनो माने गुसुं समनि गेजेराव जों बोरै रोंहोनो बेखौ साननानै आं माखासे कनसेप्ट बानायदों ओमफ्राय माखासे माने सिकुवेन्सबो बानायबाय डिजाइन बानायबाय ओमफ्राय बबे मिउजिकखौ बबे सिकुवेन्सआव जों सोनो बबे डिजाइनाव सोनो बेखौ साननानै आङो अर्डार होबाय ओमफ्राय लोरगिनि जोंहा मोसाग्रा गथ'फोर दंमोन माखासे बिथांमोनहा मदद होबाय मोसानायाव बे समाव एकदम बिराद गरम आरोखि नैबे हल सिङावथ' जों जायगा मोनखायाखै कारेन्टबो गैया बे दरखं हाबग्रा माने बे माबायावसो ग्लासनि बे मोनसे रुमावसो जों थानानै खालामबाय आरोखि ओमफ्राय फारि फारि खालामलांनानै जोंहा उफुबाला बिथांमोनहा माने नट खालामबाय दा बिदिनो बेखौ कमप्लिट बे 16 मिनिटनि मोसानायखौ माने 4 घन्टा जों खालामनाय जादों आरोखि 4 घन्टायावनो बे सिकुवेन्सआ कमप्लिट मिउजिकआबो जोबबाय आरोखि दा बेनिफ्राय जों 2टायाव न' फारसे जों गिदिंफिनबाय आरोखि दा बेनिफ्राय दाना इन्ट्रेन्स जों बोरै इन्ट्रि बोरै हाबजेनगोन एफा बुरजा मानसिया बेखौ अखानायै 28 थारिखआव माने गथ'फोरखौ बे आगोलनि माने मोसाखानाय गथ'फोरखौ लानानै खालामनाय जाबाय बेखौ आधा घन्टानि गेजेराव खालामनाय जादों आरोखि दा बे एखे जिनिसखौनो खालामबाय खालामखांनायनि उनाव दाना 31 आरो 6 थारिख बेयो माबा आरोखि आगष्ट फैबाय दाना बेवहाय माने जोंनि आथियाबारि थिनालियाव माने जा सन्जिब कुमार ब्रह्म बिथाङा बोरैबा खारनो नागिरबाय जिनिसा गुबुनासो जायगा लाफैनो हासिगौ होननानै जों जोंहा माने सासे बिराद गिदिर करिय'ग्राफार दं आसामनि बेहाबो माने आंखौ फन हरो आं फुरा 1000 जन आर्टिस्ट हरगोन होननानैबो बुंबाय आरोखि हाब बेथ' दायथ' आंनि नङा आं करिय'ग्राफल' खालामनो होदों आंखौ बेफोर गासिबो जोंहा अर्गानाइजेसन दं बिसोरनिसो दायथ' होननानै आं बुंहरबाय आरोखि बेनिफ्राय दाना मा खालामदो होननायाव नोंसिनाव लादो जाहैबाय आरोखि ओमफ्राय लानायबो जागारबाय खेबसेनो माने 700 जन आर्टिस्टफोरखौ सारा आसामनिफ्राय लेंहरजोब्बाय आरोखि एकदम गोजाननिफ्राय बिथांमोनहाबो खबर मोननाय लोगो लोगो गावबागाव फैसा खरसा खालामनानै फैजोब्बाय आरोखि गावबागाव राहा लामाजों फैजोब्बाय ओमफ्राय नैबे लकेल ट्रेन्सपर्टेसनखौ जों एसे दायथ' लानाय जादों आरोखि क'क्राझारनिफ्राय थांनाय मानाय बिदिखौ आरोखि आथियाबारि थिनालिसिम रामफुरसिम बेनिफ्राय खालामबायबो ओमफ्राय डेम'नि जों बेहाय प्रेक्टिस खालामबाय डेम'खौ जों साननैजों कमप्लिट खालामनानै खेबबायबो मोजांबो जागारबाय आरोखि बिराद अखा बिराद गरम आरोखि दा बे समावथ' थाखाबो गैया फैसाबो गैया बिराद जारला जाबाय जा सन्जिब कुमार बिथाङा जाहैबाय आदा बारलांफानो उनाव एसे दंब्ला हेफाजाब होदो थावनि सोनायनि एथ' नांगौ माने नै मैगंनि नांगौ नै बेदरनि नांगौ नै ओरैबायदि नांगौ होननायाव बिदिनो आंबो फैसा गैयाबाबो 3 लाखसो थाखाखौ गारनाय जाबाय आरोखि न'खरनिखौ आरोखि दा बिदिनो मालायनावबो दाहार लानानै बिदिनो टेनखौ खालामनाय जाहैबाय दा सन्जिब बिथाङानो गासिबो दायथ' लाजोब्बाय आरोखि रिक्स लानानै दा बिदि जोंना डेम'आ जानानै थांबाय आरो बेनिफ्राय जोङो 7 थारिखसिम माने मास्टार ट्रेनारनि थाखाय आरो ट्रेनिं होबावबाय आरोखि माखासे दंबावो जोंहा बिराद बुरजा 400नि बारा बेखौ होबावबाय होनानै बिथांमोनहाबो रोंनानै गावबागाव न'आव थांफिनजोब्बाय आरोखि थांनायनि बेलायावबो बिराद जारला जाबाय माने बिथांमोना थांफिननोनो फैसायानो गैया ओरैबायदि जाला सोरनोबा हरनांबाय सोरनिखौबा उनाव गभर्नमेन्टआनो होखागोन होननानै फर्म फिलाप खालामनानै लाखिनांलायबाय आरोखि
बिदि जादों आरोखि बिदिनो थांबाय दा थांखांनायनि उनाव बेसेबांबा गोबाव थालायबाय दाना थाखांनानै नै सोरबा माने जायो जाया जायो जाया जाखाला बेबो होनो जायोबो होनो दाना 31 थारिख माने डिसेम्बर बे जोंनि मा डेम' खालामनायखौ 19 आगस्टआव माने जोङो बे जा कालचारेल मिनिस्टार माने बिमल बरानि बे कनफारेन्स हलावनो माने हैनाय जाबाय आरोखि जों दंजोबखायो हैनायावबो ओमफ्राय जै देखायनाय लोगो लोगो नोंसिनाव मा दं होननानै सोंबाय बिनि ग्राफिकआ माबायदि बिनि माने डेम'आ माबायदि नोंसोर माबायदि प्रिपेरेसन जादों होनना सोंबाय बेनिफ्राय डाइरेक्ट जों होबाय आरोखि बे माबाखौ भिडिअखौ आरोखि होनानै नायबाय बिराद गिदिर स्क्रिनाव नायबाय नायनायनि उनाव सारा जोंना मिनिस्टारा बिमल बर' सारा गोमोबाय आरोखि बाबरे मासि मोजां माने रिहोबाव बिदिनो 10 बारसो नायदों आरोखि ओरैबायदि गोमोबाय आरोखि माने मोजां जानायखौ बे बाख्नायखाबाय दा बिदिनो बे जोबनानै थांबाय आरोखि ओमफ्राय थांनानै बे माने 31 थारिख माने डिसेम्बर बेवहाय हथात खरि निउ इयारावसो फन फैबाय दाना फन फैनायाव जाबाय ओरैबायदि जाबाय माने 2 थारिखआवनो थांथारनांगौ बिदि जाहैबाय आरोखि डेम'नि थाखाय एकदम जाबाय बाहाय जों मिटिं जालायदों गुगोल मिट बाहाय आं सानबाय माने बेवहायथ' बुंनो थाङोबा जोंहा डेम'नि थाबावो बेनि उनाव एक्सपार्ट कमिटिनि थायो एक्सपार्ट कमिटिनिफ्राय मास्टार ट्रेनारनि थायो ट्रेनिङा बिनि उनाव जननि खोथा बुंदोंमोन दाना जनखौ लायाखिसै डाइरेक्ट LAC लेभेल लाबाय आरोखि सानथामनि थाखाय माबा बे 8 बेसेबांलाय 11 8 9 10 बेहाय लाबाय आरोखि दाना बे जोबना थांबाय बेवहायबो प्रेक्टिसखौनो मोनाखिसै ओरैबायदि एन्ट्रि खालामनाय मानाय माने सोरबा एबसेन्ट सोरबा माबा ओजोंहाय गोजौ गाहाय नायनाय खानाय नायनाय दा बेफोरबायदि सेलेक्सनावनो आरो टाइम थांबावबाय आरोखि ओमफ्राय जा मोनदों बेखौ जों पारफेक्ट खालामदों जोंहा मोनसे बियाब आरो दख'रा आरो गामि बे नाम दोनदों आरोखि ग्रुप बेखौ जों एडजास्ट खालामनाय जादों आरोखि जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलबो जायाखिसै डाइरेक्टसो जों डेम' खालामहैनांगौ बे आरोखि बिदि जाहैदों आरोखि बेनिफ्राय एक्सपार्ट कमिटिखौ मास्टार ट्रेनारखौ खालामनांगौ बेनिफ्राय LAC लेभेलाव थांनांगौ बेनिफ्राय डाइरेक्ट माने प्रग्रामनि थाखाय प्रेक्टिस होजोब बिदि जानानै फैदों आरोखि दा बेयाव थांबाय जोङो थांनानै दाना 2 थारिखआव हुरुहुजायाव थांबाय प्रेक्टिस जायाखिसै 2 थारिख मोनायाव जोंहा माबा डाइरेक्टर अफिसावसो मिटिं जानाय हरनि 10थासिम बेनिफ्राय दाना बिदिनो फैबाय 3 थारिखआव जोङो खालामबाय आरोखि बाहाय जों खुनुरुखुम हाबाय मोजाङानो जादों बेनिफ्राय जों फोरोंबाय दहाय जोंहा मेन कअर्डिनेटर बिथां सन्जिब कुमार ब्रह्मआ बुंनाय बायदि जालांबाय आरोखि दा फैनानै डाइरेक्ट बिदिनो डेम'नि थांबाय ओमफ्राय मास्टार ट्रेनारनि थांबाय बेनिफ्राय जोंहा LAC लेभेलाव थांबाय बेनिफ्राय बाहाय जमा जाबाय हुरुहुजायाव बाहाय जोङो खालामबायबो जों 11 थारिखआवथ' मोनाखिसै जों 12 थारिखनिफ्राय खालामबाय दा बे खालामनाय समाव जों बिराद खम सम टाइम मोनदों आरोखि माने गथ'फ्रा ओरैबायदि लोमजाहैबाय 500 जनानो जाहैदों लोमजानाय सोरबा माने सिरियासबो जादों आरोखि दा बेखौ गिनानैनो दाना डिपार्टमेन्टनिफ्राय बादा होयो सान्दुं गोसायावबो बानायहोआ फुंद्रायावबो फैहोआ बिदि जानायाव टाइमा माने बिराद फास्ट जाबाय थादों आरोखि जों बिराद खम प्रेक्टिस मोनदों ओमफ्राय गथ'फ्रा माने मोजां सोलोंनानै नाजानायाव बे जाहैदों आरोखि बेनि उनाव जोंहा गोबां माने जोंनि दैदेनगिरिफोर थाङो मिनिस्टारफोर थाङो बायदिसिना इन्सट्राकसन होयो बेनिफ्राय बाहाय बिराद टाइम थांनाय जायो आरोखि दा बिदिनो खुनुरुखुम सानब्रैनि गेजेराव जों बानायबाय खम समायनि गेजेरावनो ओमफ्राय जोङो प्रेक्टिसखौनो मोनहैबाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय जोङो 16 थारिखआवथ' जों ग्रेन्ड रिहार्सालसो जाहैदों बेवहाय जोङो खालामबाय बेनिफ्राय 17 थारिखआव जों फुङाव एसे खालामनो सानदोंमोन गोदान मार्किं होनाय हिसाबै बेखौबो जोंनि माखासे डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय थांनाय गथ'फोरजों जायफ्रा थांफादों आर्टिस्टफोरजों कअर्डिनेटरफोर माने फुङाव खालामनो होननाया 1 गाहामावसो सहैबाय दाना प्रेक्टिसानो जायाखिसै ओंखाम जानायजों माजों टाइमा थांबाय बेनिफ्राय दाना मा जाहैखो सान्दुं गोसायाव एसे खालामबावनोसै होनबाय बाहायबो लोमजायो होननानै खालामहोआखिसै डाइरेक्ट प्रग्राम खालामहैयो बे आरोखि बेनि गेजेराव जे प्रग्रामा मोजां जादों माने जोबोद साबायखर बेनि थाखाय माने जोंनि भारतनि मानगोनां माने प्राइम मिनिस्टार जोंनि श्री माने नरेन्द्र मदि सारखौ जों मदद होनांगोन आरो बिसोरनि इन्सट्रामनि गेजेरजों सारा प्रिथिबारावनो खेबसेयैनो
माने ओरैबायदि रोजा रोजा माने क्रर जोंनि माने नायगिरि बिथांमोनहा नायदों आरो बिराद माने मोनसे डिसिप्लिन भाबै माने हारिमुनि गेजेरजों बर'आ माने सिनायजादों सनमान मोनदों दा बेनि थाखाय जोबोद जोंनि देरगाथाव बाथ्रा आरोखि ओंखायनो जोङो जोंनि हारिमुखौ जोङो अरायबो माने फोजौलांनांगोन लाखिलांनांगोन आरो बेफोरबायदि स्कपखौ जों लाबाय थानो रोंलांनांगोन आं बेखौ हास्थायदों आरो लुबैदों आरोखि दा ओंखायनो आङो गासै जोंनि प्राइम मिनिस्टार माने मानगोनां नरेन्द्र मदिजों लोगोसे जोंनि मानगोनां जाहा चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ गावनि इनिसियेटिभजों बेखौ साक्सेस खालामनो थाखाय आङो साबायखर होदों आरो बिमल बर' सारखौ आं साबायखर होयो जोंनि कालचार मिनिस्टार लोगोसे जोंहा ओरैहाय जोंहा जोंनि मिनिस्टारफोर दङ हाग्रामा साराबो थांदों थुलुंगा हैदों आर्टिस्टफ्रा जोबोद मोजां मोनदों बिथांनिसिमबो जों मानगोनां सार माने बिटिसि चिफ हाग्रामा महिला रोजा साबायखर बावो आरो जोंहा प्रमद बर' आगोलनि माने चिफ जोंनि बिटिसिनि प्रमद बर' सारखौबो थांनानै थुलुंगा हैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होदों लोगोसे जोंहा आसामनि माने आयेन आफादनि स्पिकार मानगोनां जोंहा मा होनोमोनलाय जोंहा बिस्वजित दैमारि बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे EM सारमोन थानाय जोंनि बिटिसिनि बिथांमोननिसिम आरो जोंनि दल संगठनफोर गासिबो गुबुनफोर रायथार एकाडेमि एबसु आरो साहित्य सभा बाथौनि हारिमुनि गासिबो जोंनि दैदेनगिरिफ्रा नुजाहैदों आरो बेनि अनगायैबो जोंहा गोबां फिसा फिसौ आरो संगठन पलिटिकेल पार्टिफोर दं बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनहाबो नुजाहैदों आरो थुलुंगा होदों बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जोबनायाव आङो जोंनि रायजो राजा आर्टिस्ट एक्सपार्ट कमिटि बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरदों बिमा बिफा गार्जेनफोरनि बिथांनिसिम खुलुमनायखौ जासिदों जोंनि मिडिया बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय मोजां मोननायखौ जासिहरदों दा आरो बै जे स्टुडिअ बिराद रिक्स लानानै बे माने 100थानि बारा माने ट्रेक बेफोरखौ जे मोनसे मोनसे माने मिक्सिं खालामनानै बिराद मोजां खोनाहोदों बिथांमोननिसिमबो बे स्टुडिअ जायफ्रा खामानि मावदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो जोंनि आर्टिस्ट जाय गार्जेन हिसाबै रोजाबफैदों आब' सुलेखा बसुमतारी बे आब'निसिमबो आङो माने प्रग्रामाव थांदों आरो स्टुडिअआवबो मेथाइ खननानै लिड खालामनायनि थाखाय आब'निसिमबो रोजा रोजा साबायखर आरो गोमोथाव बसुमतारी बिथाङाबो स्टुडिअआव दामनायाव एसे नोजोर होदों हेल्प खालामदों बिथांमोनसिमबो आं रोजा रोजा साबायखरखौ जासिदों आरोखि दा आङो बेखिनिखौनो बुंबाय आरो साफ्रोमबो रायजो राजानो आं होनाय मोजां मोननायखौ जासिहरबानो आंनि बे दिनैनि बागुरुम्बा दोहौनि सोमोन्दै फंनैसो बुंनायखौ फोजोबनाय जाबाय।